हिरिम्बा बाथौ फोरबो फालिथाय आफादा 17थि गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारिखौ तामुलपुर जिल्लानि थाइगिरखारी चकआव थानाय हिरिम्बा बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव थांनाय 27 जानुवारिनिफ्राय 1 फेब्रुआरि एबा 6 साननि हाबाफारिजों खुंफुंदोंमोन। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि दैथुन बर'नि मेल सामलायनायाव मोनसे गेवलां मेल खुंफुंनाय जादोंमोन। बे गेवलां मेलावनो JNB मिलन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिनाली नार्जारिया बाहागो लानानै मेलखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि खगेन रामसियारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बाथौ धोरोमनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिदोंमोन। बेजों लोगोसेनो आसाम इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्परेशननि भाइस चेयारमेन नबदीप कलिता आरो ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि बाथौ सिबियारिफोरा खौसेयै बाहागो लादोंमोन बे हाबाफारियाव। खुलुमनाय थाबाय। बे हिरिम्बा हालामारि बाथौ सान गोथार बाथौ सान फोरबो फालिनाय बे मेलाव नुजाफैना गोजोननाय मोनबाय। दाखालि 27 जानुवारिनिफ्राय जागायनानै साननै सानथामनि हाबाफारिजों गोथार बाथौ सानखौ दाब दाब जायगायाव फालिदों आरो खायसे जायगायाव सानथाम सानब्रै सानबा 6 सान बेबायदि हाबाफारि लाना बाथौ मेलाबो खुंदों। दा नैबे हिरिम्बा बाथौ थानसालियाव बेहाय सान 6 साननि थाखाय बे मेला लोगोसे गोथार बाथौ सान फालिनाय लानानै जा हाबाफारि लाना रायजो राजाखौ बाथौनि सोमोन्दै सांग्रां खालामनो नाजादों। जोबोद बाख्नायथाव जादों, मोजां जादों आरो एसे आब्रुथिया मोजां जादों। नाथाय मोनसेल' बुंनांगौ बाथ्राया जोंनि रायजो राजाया जेरैबायदि बाहागो लानायखौ नुनो नांगौमोन बिदि नुवाखै। हयथ' जानो हागौ बे सानथाम सानब्रैसोआ फैनायनि उनाव दिनै खम जादों। जियानो जा थेवबो बेनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बाथौनि सोमोन्दै एसे साग्रिद खालामनो नाजानाया बाख्नायथाव। लोगोसे फैनानै मोजां मोनदों मा बेहाय जोंनि दैदेनगिरिफोरा बांसिनानो लाइमोन बैसोनि बिथांमोना बे धोरोमनि बायदि मोनसे आयदाखौ लानानै जे सिगांबोदों आरो रायजो राजानि गेजेराव गियान होनो नाजादों बाथौ सोमोन्दै जोबोद मोजां जादों। आरो बे हालामाव फैनानै मोनसे बाथ्रा मिथिनो मोनना गोजोननाय मोनदों जे जोंहा बर'फोरा बांसिनानो जोंनि धोरोम बाथौ धोरोम बर'नि बाथौ धोरोम बे धोरोमखौनो लानानै सिबिगासिनो दङ। खोनानो मोनदों जौखोन्दोनि 90 खोन्दोआनो बे बाथौ धोरोमाव फोसाबनाय खान्थि जा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिराव दङ फोसाबनाय फोगोमनाय आरो फेहेरनाय बे खान्थिजों रायजो राजाया सोलिगासिनो दङ। खालि जौखोन्दोनि 10 खोन्दोआल' एसे गोदोनि नेमखान्थिजों सिबिनायखौ सोलिगासिनो दङ सिबिनायाव सोलिगासिनो दङ होननानै मिथिना मोन्दों। लोगोसे बे ओनसोलनि बाथौआरिफोरा गुबुन धोरोमाव जेरै सनातन धर्म एबा अनुकुल धर्म एबा कृष्ण गुरु एबा बैष्णब धर्म बेफोराव बास्लायाखै। नफा ननै एसे जोंनि गेजेराव खृष्टान धोरोमनि गोहोम गोग्लैदों होनना खोनानो मोन्दोंब्लाबो बे एसेल'। दा बेबो बन्द जादों। बेफोरो जोबोद मोजां जादों। बेबायदिनो जाहाथे उनावबो हाबाफारि लानानै रायजो राजाखौ सांग्रां खालामो बेनि थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। जिहेतु नोंथाङा दहाय बावैसो बुंबावदों जिहेतु बे फोसाबनाय दा बे फोसाबनाय बिथिङाव जों दहायबो बिबुंथियाव बुंदों आरो दाबो बुंगोन जोंहा गामियाव हाबाफारि लानांगौ सावरायनायनि हाबाफारि। बे हाबाफारिखौ गामि आफाद आरो बियाब आफादा लोगोसे जिल्ला आफादाबो एसे सानलाय हलाय मावनाया मोजां आरो बेखौ जबैनो गामिनि रायजो राजाखौ लानानै मावनांगौ। मावोब्ला रायजोआ बुजिगोन होमबानिया जोंजों फैगोन। जों बेबायदि हाबाफारिखौ गोबां जायगायाव लागासिनो दङ आरो बेनि गोहोमा गोग्लैगासिनो दं। जों बे बिथिङाव जों खावलायदों दहायबो आरो दाबो खावलायगोन जाहाथे गामि गामि जोंहा बियाब आफादानो जा गामि आफादानो जा सावरायमेल लायो सांग्रांथिनि सावरायमेल।
दायो जोङो नुनो मोनदों दुलाराय बाथौ गौथुमा खावनै जानानै दङ बेनि सायाव दायो जों दुलाराय बाथौ गौथुमा खावनै जानानै गैलिया होननानै बुंजायो मानोना थांनाय थेलामारानि जुथुमाव जोंहा जा खावसेया जोंनिफ्राय गोजान जाना दङमोन बिथांमोना फैबाय खालि सानैसो दैदेनगिरि दा मा आं नामखौ मुंख'लिया जोंनिया आसि बिजौआव दङ साब्रै साबा बिथांमोना गावसोरखौनो बे बिथुङाव दङ होननानै बुंनानै रायजो राजाखौ एसे गुले गुजे खालामनो नाजागासिनो दं जोंथ' नुनायाव रायजो राजाया सफैबाय जेरै जिल्ला हिसाबै बरपेटा जिल्ला बजालि जिल्ला आरो मानास सेरफां बाक्सा जिल्ला बिथांमोनाबो जोंजों दा फैबाय बेनिखायनो मिजिंथिदों जोंनिया बे खौसेथिजों आरो लोगोसे जोंनिया गुरु खान्थिजों सोलिनाय माखासे हानजा दङ आफाद होनना बुंजायो हानजा मोनसे ग्रुप आरो बे ग्रुपफोराबो जोंजों सावरायगासिनो खौसे जानायनि बाथ्रा दा जोंनिया धोरोमाथ' एखे बाथौआरि बे आसार खान्थियाव आरो गुरु खान्थि मानिनाया एसे फाराग जाना दं दा बिथांमोनखौ जों बजबनो थाखाय नाजागासिनो दं हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा 17थि गोथार बाथौ बे 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो दाख्लै 27 जानुवारिनिफ्राय जोङो खुंबोगासिनो दङ दिनैहाय जोबथा 1 फेब्रुवारि जोबथा दिन दा बेवहाय जोङो हाबाफारि बायदियै जोङो गेवलां मेल जोंहा जानानै थांबाय जोङो बाख्नायनांगोन जोङो जाबायदि बेवहाय रायजो राजाफोर जोङो लोब लोब फैनानै जोंखौ हय हुजुग खालामफैदों लोगोसे जोङो हांख्रायनाय लेखायै जोंनि मानगोनां सार बिथांमोनाबो फैनानै दिनैनि जा गेवलां मेल बेखौ मेहेर गोनां खालामफैनायनि थाखाय दिनैहाय जोङो नैबेखौ फोरमायहरनांगोन जोंनि मा होनगोन सेन्ट्रेल बाथौनि बोसोनगिरि सरगियारि बिथाङा जोंनि गेजेराव सफैदों लोगोसे कनक चन्द्र बर' दिनै बिथां सारमोना जोंनि गेजेराव सफैदों जोङो बाख्नायनांगोन जिहेतु नैबे ओनसोला नंगौ दिनैहाय नैबे ओनसोला बाथौ गासैबो फुजिजोबो दिनैहाय गोबां बाथौनि नेम निति गोबां बाथौनि बोसोन खान्थिफोरखौ बुजिस्लाबजोबा दिनैहाय बिथां सारमोना जोंनि गेजेराव फैनानै गोबां माने रायजो राजाफोरखौ बाथौनि किसु तथ्यफोरखौ मोजाङै मोजां फोरमायजोबनानै थांदो आसा खालामो दिनैनि मिटिंनि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलनि बाथौ सिबिसुला रायजो राजा बिथांमोना गोबां माने बाथौनि बागै मिथिगोन आरो उननि समफोराव जोंनि जा बाथौनि जा सिबिनाय बियो मोनसे डिसिप्लिननि जोङो फुजिलांबाय थानो हागोन जों बेखौ हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबोनि थाखाय फ्राय जोङो मोनसे गोजोननाय मोनसे रादाब हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि थांखि आरो मिसनानो जाबाय नैबे ओनसोला गासैबो जिहेतु बाथौ सिबिसुला बे हिसाबै जोंनि धोरोमखौ फोसावनांगौ दायथ'आ जों गासैनिबो बे हिसाबै जाबायदि जोंनि नैबे 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंदों बेवहाय गासै रायजो राजाफोरा जोंखौ मदद आरो हेफाजाब जोंनि जाखिनि हाबाफारिफोर दङ बेवहाय मदद आरो हेफाजाब होफैदों बेनि थाखाय आङो जोंनि गासै रायजो राजाफोरखौ हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय साबायखर बावनो थाबाय लोगोसे जोंहा दाबो हाबाफारिफोरा जोबनो थाङाखै दायो जोंहा गायक दङ बेजों लोगोसे बेखेवगिरि हिसाबै जोंनि मानगोनां 43 नं तामुलपुर LACनि MLA मानगोनां गलेन दैमारि सार बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन लोगोसे जोंनि गेजेराव गोबां बिदिनो मोसाखावरिफोर दङ आरो गायकफोर दङ आङो आसा खालामो जोंनि जा 6 दिननि प्रग्राम बियो खोब मोनसे जोंनि साननायनिख्रुइ बारा माने मोनसे कालारफुल प्रग्रामजों दैदेनलांबाय बा जानानै थांबाय होननानै आङो दिनैहाय गासै रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौबो गासैनिखौबो साबायखर बावनाय थाबाय
नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।